बाजिबाथि बोसोरारि जथुम्माया रौता सारियालियाव सानथामनि हाबाफारि लानानै खुंदों। बे जथुम्मानि सानथामनि हाबाफारिया गासैबो जाफुंसार महर मोनथों बिनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आरज गाबो। आङो मिजिंथियो थांनाय 55 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि थाखाय गोख्रोङै जेफोर खामानिफोरखौ मावबोदों, जारिमिनारि माखासे हाबाफारिफोरखौ लाबोदों। नैबे जथुम्मायावबो दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानायनि थाखाय, बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय गोबां हयथ' थांखि लागोन, आं बेखौ मिजिंथिदों। आरो बे जथुम्मायाव माखासे मोजां प्रग्रामफोर लादों, बे प्रग्रामा जाफुंसार जाथों। आरो थांनाय समाव बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय लानानै गुबुन सोमावसारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद साक्सेसफुलि खामानि मावबोदों। आरो बिनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि थांनाय समनि दैदेनगिरि आरो आथिखालनि दैदेनगिरि बयनिसिमबो आं साबायखर बावो। आरो दिनै बिटिआर गोरोबथानिबो सान, बे सानखौ जोङो गाजा गोमजायै फालिदों। बिटिआर गोरोबथानि जि दफाफोर, बे मोनसेनि उनाव मोनसे इमप्लिमेन्ट जागासिनो दङ। मैयाबो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे गामिखौ बिटिआरजों दाजाबदेरनानै जोंनि जि मोनसे दफा बेखौ बिथाङा इमप्लिमेन्ट खालामनायनि थाखाय माखासे आगानसे आवगायबावबाय। आं मिजिंथिदों जोंनि भारतनि हम मिनिस्टार बिथाङा बुंनाय बायदियैनो 2014 मायथाइनि सिगाङावनो बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाया बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाया 2020 बोसोरनि सिगाङावनो बियो जाफुंसार महर मोनगोन, आं बेखौ मिजिंथिदों। दा माखासे बर'नि दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन बिटिआरनि सिमाया जुदि बारायोब्ला बिटिसिआव थाया। बेफोर खोथाखौ आरो सोरबा बुंनोबो हानाय, आं बिथांमोनखौबो खावलायो जे नेगेटिभ खोथा बुंनायनि थाखाय बयबो पजिटिभ सिन्था खालामनांगौ। गावबा गावनि गेजेराव, बिदा फंबायनि गेजेराव बानसावनाय, एना एनि खोथा बुंनाय बेफोरखौ बन्द' खालामनांगौ। थांनाय 30-40 बोसोराव सोमावसारनायनि फारसेथिं हाबाफारि जायो, गुबुन फारसेथिं माखासे नेगेटिभ सिन्तानि मानसिफ्रा बेखौ होबथायो। दिनैनि समाव होबथालायनायनि खोथा नङा। थांनाय समाव जोङो गावबा गावजोंबो दाङाबाजि जाना मानसि थैबाय, गुबुनजों दाङाबाजि जानाबो थैबाय। दा नैबे समा जोबोद मोनसे गोजोन मोनसे सम। बे समाव मोजां थासारियाव हारि दानायनि थाखाय बयबो खामानि मावनांगौ, हारिनि थाखाय बयबो बिहोमा होनांगौ। आरो बेवहाय एना एनि गोरोन्थि साननायफोरखौ दसे समनि थाखाय दोनथ'नांगौ। अब्ला बर' माहारिखौ बड'फाया हास्थायनाय बायदि गेरेमसा माहारि दानायाव रावबो हमथानो हानाय नङा। थांनाय गोबाव बर' माहारिनि सोमावसारनायाव पिटिसिनि सोमावसारनाय, एबसुनि सोमावसारनाय, एनडिबिनि सोमावसारनाय, बिएलटिनि सोमावसारनाय, जेरावबो बिथांमोना जुजिफादों, थैफादों, जेल जाफादों। सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्राबो जास्टिस मोननांगौ, बिनि थाखाय जों अराय सम दंफायो।